खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ तामिलनाडुनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय क'क्राझार बासबारि गामिनि मिजिं बसुमतारिया गोमानानै दं। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि बासबारि गामिनि मिजिं बसुमतारिया तामिलनाडुआव खामानि मावहैनानै न' फारसे फैबाय थादोंमोन, नाथाय दासिमबो न'आव सौफैयाखै। बेनिखायनो मिजिं बसुमतारिखौ सोरबाफोर नुसनबायदोंब्ला 7637033526 आरो गुबुन मोनसेबाव 9706093984 मबाइल नाम्बारनि गेजेरजों कल खालामना खौरां हरनो खावलायहरदों न'खरनि सुबुंफोरा। नैथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। चिरांनि बिजनियाव थानाय चिरां पलिटेकनिकनि फरायसा सानजुना ब्रह्मआ गारिनि जाब्रबथायजों जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला सानजुना ब्रह्मआ आनजाद होखांनानै बांगालदबा सामथाइबारि न' फारसे थांबाय थानाय समावनो बङाइगाव राखालदुबियाव गंसे दाम्पारजों सौग्रावना अबथिरा जिउ गोमायो। थामथि खौराङाव दङ बिहामजो सानै आरो बिजामादै सानै मोननाय इन्जिन बसुमतारिया प्रनिता बसुमतारिखौ लाना खारदों। चिरां जिल्ला खुंग्रिं लालिगुरि गामिनि बाबुलाल बसुमतारिनि बिसि प्रनिता बसुमतारिया से सप्तानि सिगां गावनि फिसा आरो फिसायखौ गारनानै 75 बोसोर बैसोनि गामिनिनो बोराय इन्जिन बसुमतारिजों खारफालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला प्रनिता बसुमतारिया रायज्लायदाव जंखायलायदाव इन्जिन बसुमतारिनि गोदै रावाव गलिनानै दोनखारदों। प्रनिता बसुमतारियाबो कलेज फरायनाय सानै फिसा थासेयावबो गोदान फिसाय नागिरना दोनखारदों। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय सुबुंफोरखौ बहाबा नुसनबायोब्ला 9678263520 आरो गुबुन मोनसेबाव 6002346835 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों बाबुलाल बसुमतारिया। ब्रैथि खौराङाव दङ समाजारि बिजोङाव गोसारनाय गलाघाट जिल्लानि जेम्स दैमारिनि फाथैलाइ बिसि होनायाव गामि आरो जायगानि एबसुनि जेबो दाय गैया होनना हिन्जावनि न'खरनिफ्राय आबुं फोरमायथि होयो। हिन्जावनि बिब' आरो बिफाया बुंनाय बादिब्ला फाथैलाइ बिसिनायाव गामि आरो जायगानि एबसुनि जेबो दाय गैया होनना बुंथिनानै होयो, मानोना मोन्नैबो न'खरजों गोरोबलायनानैसो फाथैलाइखौ बिसिनाय जादों होनना बुङो। बाथि खौराङाव दङ क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय हाखरबारि गामिनि खखा बसुमतारिनि फिसाजो बिजिनोथा बसुमतारिया गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजिनोथा बसुमतारिया क'क्राझार नाराबारि हिन्जावसा फरायसालिमायाव BA फार्स्ट सेमिस्टाराव फरायगासिनो दं। थांनाय 12 फेब्रुआरि खालि सानजौफुनि 12:30 रिंगासोआव बिजाब बायनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिम न' फारसे फैफिनाखै। बिजिनोथा बसुमतारिया न'खरनि सुबुंफोरा बिजिनोथा बसुमतारिखौ गोबां नागिरसेयावबो जेबो खौरां मोनाखै, जायनि थाखाय न'खराव गोबां जिंगानि थासारि सोमजिदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर बिजिनोथा बसुमतारिखौ नुसनोब्ला 8011271073 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खिन्थाहरनो खावलायहरदों न'खरनि सुबुंफोरा। द'थि खौराङाव दङ सानथामनि हाबाफारिजों खुंगा 10थि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआ मैयानिफ्राय जागायबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो खुंगा 10थि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआ सानथामनि हाबाफारिजों भारत भुटान सिमा ओनसोल रायमना माहारियारि पार्कनि साखाथि संकस दैसानि सेराव थानाय दायनिमारि बरलामजरायाव मैयानिफ्राय जागायजेनबाय। मैयानि गिबि सानाव गाहाय हाबग्रा दरखं, गाहाय सायनासालि, आलासि जिरायसालि, मावसोम हान्जा थाग्रा खुलि बायदिफोरखौ बेखेवो। गाहाय हाबग्रा दरखंखौ समाज सिबियारि उइलियाम नार्जारि, गाहाय सायनासालिखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि बिथाङा बेखेवनानै होयो। खुंफुं आफादा फोरमायनाय बादिब्ला देग्लाय खुंगा 10थि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय जागोन आरो जोबथा सानखालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बेनि थाखायनो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादनिफ्राय खावलायहरदों। स्निथि खौराङाव दङ रुनिखाता लालिगुरि गामिनि प्रनिता बसुमतारिया गोमानानै दं। रुनिखाता लालिगुरि गामिनि प्रनिता बसुमतारिया थांनाय 8 फेब्रुआरियाव थुक्राझार एनुवेल कनफारेन्सआव थांनो होनना ओंखारलांनायनिफ्रायनो दिनैसिमबो न'आव गिदिंना फैफिनाखै। बेनिखायनो प्रनिता बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला
042-788 आरो गुबुन मोनसेबाव 939-544-0595 मबाइल नाम्बारनि गेजेरजों कल खालामना खिन्थाहरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। दाइनथि खौराङाव दङ मसलपुराव इउपिपिएल दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुरनि दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव मसलपुर जिल्ला बिपिएफ दोलोनि आफादगिरि हितेश बसुमतारिया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव गोबां मददगिरिफोरखौ लानानै इउपिपिएल दोलोआव जगदान जायो। बे जयनिं हाबाफारियावनो बिथांजों लोगोसे बिपिएफ जिएसपि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय खमैबो सा 400सो दैदेनगिरि मावथिफोरखौबो जयनिं जानायखौबो नुनो मोन्दों। गुथि खौराङाव दङ गुबुननि फेसबुक पस्टआव गुबुन सुबुङा हरनाय कमेन्टआव मिनिनाय इम'जि रिएक्सन हरनानै बिजिरसालियाव नुजाथिनो गोनां जादों। सासे सुबुङा थांनाय 2023 मायथाइयाव बै समनि क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा IAS नि मोनसे फेसबुक पस्टआव नरेश बरुवा मुंनि सुबुङा आजि मेकआपत नाय नेकि मेम होनना हरनाय कमेन्टआव मिनिनाय इम'जि रिएक्सन हरनायनि थाखाय धेकियाजुलिनि थागिबि अमित चक्रवर्तीनि हेंथायै क'क्राझाराव गसर थिसनदोंमोन। IAS बर्नाली देखाया गोलाव सम बारलांनायनि उनाव मैया बेल मोननो हाबाय। अमित चक्रवर्तीया